गोरबो बिखाया बे खामग्लिलांजोबो बिसिनायावनो 24 घन्टा थायो। आं दिनै रायजोफोर नानि थाखाय नोगोद दुखु मोनदों गोरबो बिखायाव। मानोना नानिया बेबायदि उन्दुनानै थाबाय थानांगौ गोनां जादों। आं बिराद गाबनो ओंखारदों आरो गोसोआव। मा होनबावनो हाजासे गाबबाय आरो गाबनांगौखौ गाबबाय। दा होननांगौआनो जेबो गैला आरो सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांनानै बिनि उन्दैनि थाबायनाय मिनिनाय रायलायनायखौ गोसोखाङोबा नैबे गोरबो बिखाया बे खामग्लिलांजोबो फोरमायस' हाया आरो माबोरै फोरमायगोन सोरनो मा होननानै खिथागोन नैबे गोसोनि दुखुखौ बिखा सिङाव जानाय दाहारखौ सोर बुजिगोन नैबे गोसोनि दाहाराव दुखुखौ जोंनि न'खरनि दाहा दुखु दाहाफोरखौ सोर मिथिनो सोर बुजिनो सानबाबो सानथ्र' हाला खर'आ गाज्रि जालांनो हमबाय लासै लासै खर'आ माने डाउन जाबाय आरो मेगनफोरनि साइसथ'आ नायदो बोरै माबायदि जालांनांगौ आंनि सानै सानैनो माने सानब्रेग्रा जालांबाय आरो सानखोबाथाय सानख्लायफिननो गोहोखौनो मोना गावखौनो मा खालामना लागोन मा मागोनसो मोनो एखमबा गथ'नि थाखाय सानै सानैनो खर'आनो माने जाला आरो मेलेमफ्रानो बोरैबा जालांबाय सम सम गोसोखांबाथाय हरावबो उन्दुनो ओंखारा हरसे माने ओरैनो थाबाय थायो आं उन्दुलाङा माबोरैदि मा होनबावनो मा खालामबावनो बे गोसोनि दुखु दाहाफोरखौ सोरनो फोरमायबावनो सोर बुजिबावगोन जोंसो मिथिसिगौ जों बिमा बिफा जानानै जोंसो मिथिसिगौ आरो सोरनि बिखायाव मा दुखु दं मा दाहा दं जोंहासो बुजि मोनसिगौ आरो मालाय मानसिया बुजिनाय नङा जायनि न'खराव बिदि जाजादों बैफोर न'खरनि मानसिफ्रा बुजिगोन आरो बेफोरबायदि सानफ्रामबो बाजानाय गैया बामजानाय गैया बे बिसिनायावनो 24 घन्टा थायो रानिं 24 घन्टा थायो बियो दसे सम बामजाया बिदिनो उन्दुनानै थाबाय थानांगौ बेफोरखौ नायनानैनो बेफोरखौ नुनानैनो गोसोआव दुखु मोनखाङो बेखौ नायनो हागोन नुनानैनो गोसोआव बिराद दुखु मोनो सानबाथाय सानबाय खर'आनो गाज्रि जालाङो गावखौनो गाव सानलायलाङोसो आंनि खर'फ्रा गाज्रि जालांसिगोन नामा बेफोरबायदि सानलायलाङो आरो गावखौनो गाव आंनि साननाय मथेब्ला मानोना साननायनि बागै आरो जेबो गैला खर'आव माने सानख'नोनो हाला सानबाबो मा सानबावगोन मारै मा खालामबावगोन बिदिल' सानसै आरो खर'आ गोहो गैला जेबो
खालि बिनि खोथाल' सानै सानैनो टेनसन माथो होनबावनो रायजोफोर